एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 12 आगस्ट 2020 बुधबार वेडनेसडे। नाम्बार 1 जागुनाव सानै गथ'फोरा दैयाव गोमानानै दं। 6 बोसोर बैसोनि जिरिना मायां आरो 8 बोसोर बैसोनि रानी पाति सानैबो कार्तंपुली गामिनि। सानैबो दिहिं दैमानि अरुणाचल गाथोनाव दुगैनो थांदोंमोन आरो बे समावनो दैयाव गोमानाय जाथाया जादों। दायो गामिनि सुबुंफोरजों लोगोसे एसडि आरो बिफाना गथ'फोरखौ नागिरबाय थादों होनना मैयानि खौराङाव मिथिनो मोन्दों। नाम्बार 2 जरहाटआव हाथियार बोखांनो मोन्दों। सानै सुबुंनिफ्राय मुङा दिगन्त दत्त आरो राजीव दत्त। दिगन्त दत्तआ गरमुर कुमार गामिनि आरो राजीव दत्तआ दुलिया मुंनि गामिनि। मिथिनो मोननाय बादिब्ला राजीव दत्तनि न'निफ्राय बोखांनो मोन्दों गंसे पिस्तलजों लोगोसे गरबा गोगो गुलि। नाम्बार 3 आव दङ नलबारिनि जाकारा र'डआव गंसे नाम्बार गैयि स्पिड डिजायारआव फैनानै साब्रै सिखावआ पिस्तल दिन्थिनानै सासे सुबुंनिफ्राय 1,46,000 रां सेनानै लांबाय। नाम्बार 4 आव कर'ना आपडेट आसामाव 12 आगस्ट 2020 बुधबारनि 5 AM सिमनि आपडेट बादियै टटेल केसआ जाहैबाय 64,406। बेनिनो डिसचार्ज जाबाय 45,073 जोन। दायो एक्टिभ केस जानानै दं 19,175 जोन आरो थैनाया 155 सिम बांबाय। माइग्रेट 3। नाम्बार 5 आव कर'ना आपडेट बुहुमनाङै बेसेबांसिम बांखो फारियै नायलांदो लोगोफोर आरो बुहुमनि मादाव नाम्बार 1, नाम्बार 2 आरो नाम्बार 3 आव बबे बबे हादरा दं। नाम्बार 1 आव USA, नाम्बार 2 आव ब्राजिल, नाम्बार 3 आव इन्डिया। दायो जों इन्डियानिखौ नायदिनि। 12 आगस्ट 2020 वेडनेसडेनि फुंबिलि 5 AM सिमनि आपडेट। टटेल केसआ जाबाय 23,28,405। गोदानै 5 AM सिम मोन्दों 61,252 आरो टटेल डेथ 46,188 आरो गोदानै थैदों 5 AM सिमाव 835 आरो टटेल रिकभार जाहैबाय 16,38,101 आरो एक्टिभ केस जानानै दं दासिमबो 6,44,116 जननि देहायाव।